जाय हाग्रामाया दिनै हाग्रामा सारा आसामावनो किं मेकार नाम मोनदों। माने राजा बानायनायनि माखासे सोलोखौ बे मोजां रोंगौ। सोरनो भट होमारगोन आरो सोर सरकारखौ फैजानायखौ नोंथाङा लुबैयो? जोंथ' बिपिएफनो भट होगोन। दा नोंथांमोननि बे समस्थियावहाय अशोक सिंहालआ एमएलए हिसाबै दंखायो। दा अशोक सिंहालखौ नोंथांमोना मानो थाखाय बिथाङा 10 बोसोर राजत्व खालामबाय, जेबो खामानि मावाखै। माने बर' हारिनि जेबो खामानि जायाखै। गतिके जोंनो ढेकियाजुलि समस्थियाव अशोक सिंहालखौ नांला। दा जों बुंदों अशोक सिंहाल हाताव अरुणोदय आसनि होदों, बायदि बायदि आसनि होदों होननानै बिथांमोना बुंगासिनो दङ। दा होमबा नोंथांमोना बेफोर आसनिखौ मोननो हायाखै नामा? मानि थाखाय नोंथांमोना बिजेपिनो भट होआ? मानि थाखाय नोंथांमोना बिपिएफनो भट होगोन? बिपिएफनो भट होनायनि कारना बेनो, माने अशोक सिंहालआ गोबां आसनि होदोंब्ला दिनै जल जीवन मिशना बोरै? बिथांमोना बुंदों बिजेपिए प्रगतिए बिजेपि, गावे गावे फुलिब पदमरे फुल। जि जायगायाव दै गैया पदम बिबारा बोरै बारगोन? बोरै बारगोन? गावे भुये पदम बिबार बारगोन, न' दै होगोन, न' कारेन्ट होगोन, न'खर न'खर लामा होगोन। जि जायगायाव रायजोनि लामायानो गैया आरो न'आवलाय बोरै लामा जागोन? आरो जि जायगायाव दै गैया बे जायगायावलाय पदम बिबारा बोरै बारगोन? आरो दै दङब्ला जिथु जल जीवन मिशन, बेयाव नों जेरावबो नुवा। दा बेनिखायनो जों बेखौ नेवसिगारबाय, जों अशोक सिंहालनो भट होआ। दा बिनि बेलायावहाय आरो गुबुन दोलोफोर दङ, कंग्रेस। जों थांखि लाबाय, बर' समाजा रायज्लायनानै सावरायबाय, नर्थ हग्राजुलि, नर्थ ढेकियाजुलि, नर्थ बेलस्रि, बेयाव जों बर' समाजा थांखि लाबाय, जोंनो माने गुबुन हारिनि बिजाथिनो जों भट होनाय जानाय नङा। कंग्रेसआवबो गुबुन हारि फैगोन आरो बर'फोर फैयोब्लाबो हयथ' जों खोनादों प्रानेश्वर फैगोन, नाथाय प्रानेश्वराबो जों बे जायगानि लकेल नङा, जों बिथांनोबो भट होआ। जोंनो माने लकेल बिजाथि नांगौ। दा बिपिएफआ जुदि बेवहाय बिजाथि होयोब्ला बेसेबां आसाबादि जे बेवहाय देरहागोन? बेयावथ' 100% माने देरहागोन। बिपिएफआ सरकाराव फैनाय माने जाहा बर'नि आंगोनिख्रुइबो आंगो, वान अफ दा किं, जाय हाग्रामाया दिनै हाग्रामा सारा आसामावनो किं मेकार नाम मोनदों। माने राजा बानायनायनि माखासे सोलोखौ बे मोजां रोंगौ। भारत सरकारनि जिथु भारत माता की जै, भारत बिमानि गाइखेरा जों दिनैसिमबो गैया, दैयानो गैयाबा। दा बेखौनो जों हास्थायनानै माने हाग्रामाखौ जों दाबो बरायदों आरो जोंनो लकेल बिजाथि नांगौ होननानै जों रायजो राजाफ्रा गासिबो थांखि लाखानाय जाबाय।